लोगोफोर नोंथांमोन आङो मोनसे भिडिअ थ' होखांबाय आरो दा मोनसे भिडिअ लाबोबाय बे भिडिअ नोंथांमोन आङो खिन्थागोन माखासे इलेक्शन मेनिफेस्टो माखासे बाथ्रा बिथांमोना फोसावदों बै फोसावनायखौ बिथांमोना मावनो हागोन हाया बेखौ समाय खिन्थागोन गासैबो मावजोबनो हाखाया बेखौ जोंबो मिथिगौ नाथाय बहुतखौनो बिथांमोना मावगोन बेबायदि जों आसा खालामगोन नाथाय बिनि मादाव मोननैसो बाथ्रा इसेथ' दावराव दावसि जानो हागौ जोंनि बर'फोरनि गेजेरावनो आरो दावराव दावसि जानो हागौ जायनि थाखाय माने मा जागोन मिथिया बियो माबायदि माने बिथांमोना दि भटारनि सायाव माखासे खामानि मावनाय बाथ्रा होनदों दि भटार स' दि भटारनि जेन जेंना थाया बिटिसिआव बेनि सायाव खामानि मावनो होनदों मोनसे इलेक्शन मेनिफेस्टो आं नुनो मोनदों आरोबाव कच राजबंशीनो जि एसटि स्टेटास होनो नागिरबाय थादों कच राजबंशीफोरा मा एसटि स्टेटास बिबाय थादों बिसोरनो एसटि प्लेन होनांगौ बेबायदि बिथांमोना बिबाय थादों आरो बेखौ आसाम सरकारा प्रतिश्रुति होदोंमोन जे बिसोरनो एसटि स्टेटास होनायनि थाखाय खामानि मावगोन आरो बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा दैट मिन्स बिपिएफआ माने बिसोरखौ एसटि स्टेटास होनायाव हादोरसा सरकारखौ आसाम सरकारखौ सापर्ट खालामगोन मदद खालामगोन होननानै बिथांमोना खोथा होदों बिथांमोननि इलेक्शन मेनिफेस्टो बे दङ आरो कच राजबंशीनि नेताफोरखौ नुनो मोनदों जेन हाग्रामा महिलारिया बिपिएफनि सरकारा बे बाथ्राखौ बावगारनो स' बे जाहैबाय मोनसे जाय जोंनि माने बर'नि जेसेबां संगठन दङ बै संगठनफोरा माब्लाबा एक्सेप्ट खालामनाया बे बिथिंखौ नाथाय बेखौनो बिथाङा होनो नागिरदों आरो बे मोनसे रोखोमनि एसे हेंथा टाइप मेनिफेस्टो आरो आदिबासिफोरनि एसटि स्टेटास होनायावबो बिथांमोना मदद खालामगोन बेखौबो माने आसाम सरकारखौ सापर्ट खालामगोन आरो बे बिथिङावबो स' बेबोथ' एसे साननो गोनां जाहैबाय आंथ' मा बुंबावगोन नङा होमबा बाखि सरनिया कसारिफोरनो एसटि स्टेटास होनायनि सायावबो बिथांमोना सापर्ट खालामगोन मदद खालामगोन सरनिया कसारिफोरनिखौथ' आं मा बुंला बेखौ नाथाय बाखि कच राजबंशी आरो आदिबासी बे मोननैया एसटि जानायाव मा लाबदों मा लसदों बेखौ नोंथांमोना बुजिखायो जानांगौ कच राजबंशीफोरा एसटि स्टेटास मोनोबाथ' बर'नि बिथिङाव मा खहा फैगोन माखासे स्टेटासा मोननाय लोगो लोगो बिसोरथ' जोंनिख्रुइ जौगानाय हारि ना बर' हारिया खहायाथ' निस्सय जागोन बेखौ रोखा नुहुरो आरो मदाइफोरनियाबो एसटि फोरमान बिलाइ मोननायाव माखासे जेंना सोलिबाय थादों जाहैबाय बेखौबो बिथांमोना सल्भ खालामगोन बेबायदि खोथा होदों बिथांमोननि इलेक्शन मेनिफेस्टो बे बाथ्राया दङ बाथ्राया जाहैबाय आरोबाव मोनसे दंबावो बेखौबो एसे इलेक्शन मेनिफेस्टो दंना गैया आं नुवाखैनोखा दाबो फरायदोंबाबो आं बे मोनसेखौ नुसनाखै दंना गैया मिथिया हानि पाट्टा हाग्रामा महिलारि बिथाङाथ' प्रेस कनफारेन्सआव बुंखाबाय हानि पाट्टाखौ होगोन हानि पाट्टाया बर'आल' मोनगोन ना मुस्लिमाबो मोनगोन ना जेनेरेलाबो मोनगोन जायफोरा हाग्रा ओनसोलाव थाग्रा सुबुंफोर जायफोरखौ ट्राइबेल होनना बुङो बिसोरनि बादै गुबुन जायफोरा बैहाय दङ बिसोरबो मोनगोन नामा बे बाथ्रायासो एसे साननो गोनां जाबाय लोगोफोर स' बैहाय जायदों मुस्लिमानो जा माबायानो जा नादानो जा जगियानो जा बायदिसिनानो जा कचआनो जा राजबंशीयानो जा जियानो जा बिसोरनोबो हानि पाट्टाखौ होगोन नामा माने इलिगेल आरो लिगेल इलिगेल थागोनथ' बाथ्राया स' लिगेल सुबुंफोरा मोननायाथ' जेबो नंला नाथाय इलिगेलफोराबो बेवहाय जुदि मोनोबा बेथ' साननो गोनां जाहैबाय बिथांमोननि मेनिफेस्टोआव थानाय सबसे बांसिन बिबादित जि माने मेनिफेस्टो फोसावथाय जि बिथांमोना जि खोथा होनाय प्रतिश्रुति होनाय मानगोन बेखौ इस्ताहार ना बे इस्ताहाराव बेखिनि बुस्थुआ माने इसे खामोगोन आरो बर' मानसिफोरखौ एसे टेनसन लगायगोन बेयो जोंनि थाखाय बांद्राय मोजां बुस्थु जायाखैसै आरो जानो हागौ बेखौ होनायनि थाखायनो बिपिएफफोरा एसे बारा भटखौ मोनदों खोमा बेबायदिबो नाङो आरो सम स' बेनोमोन सबसे माने भयंकर जि मेनिफेस्टो फोसावनाया बे मोनसेयानो बिनि बादै बहुत मोजां बिथांमोना बिथांखि लादों बे बिथांखिफोरा मेक्सिमामानो मोजाङानो आरो नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जि 16टा डिपार्टमेन्ट डिसिनो हरदोंमोन बेखौ लाबोफिननाय बाथ्रायाबो बे मेनिफेस्टोआव दङ बिसोर 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनो गथायनाय बेखौ माने जायखौ माने आसाम सरकारनो हरफिनबाय होननानै बिथांमोना हाइलाइट खालामदोंमोन नालाय बेखौ माने डिसिनि आखाइनिफ्राय बोखारफिननो नाजागोन बेबायदि बिथांमोना बुंदों खोथादों बे मोनसे जाहैबाय मानेबा बेबाराव दावराव देख्रेबनि दावहायासो जासिगोन आरो दावराव देख्रेबाथ' कच राजबंशीफोरनो एसटि स्टेटास होनायनि हेंथा नङा होमबा आरो बिनि बादैबो आदिबासिफोरनो जुदि एसटि स्टेटास होयोबा बेखौ हेंथा खालामगोन ना खालामा मिथिया बेबाराव दावराव देख्रेबा जाबादि दावहा नांबोदों एसटि स्टेटासखौ लानानै बिसोरनाथ' खामानिया सोरनोबा एसटि स्टेटास होनायनि सायावनो नालाय दावहाया दा बाथ्राया बेबाराव बिथाङा मा खालामगोन हाग्रामा महिलारि सरकाराथ' एसटि स्टेटास होनायाव सापर्ट खालामगोन बुंदों कच राजबंशीखौ बेबाराव बिथांमोना माबोरै होबथागोन मिथिला
स' समा खिन्थासिगोन मा जायो मानोना बिथांनि मोजां मोननाय सरकार बे बाराव दावहा देख्रेब बिथांनि मोजां मोननाय सरकार बे बाराव बिथाङा बुंनो हागोन ना बेखौथ' मिथिला बिथांनि टीमा बिथांजों लोगोसे बिथांनि टीमा बिदिब्ला बेखिनियानोमोन आपडेटआ नोंथांमोना बे जि मेनिफेस्ट' जि फोसावनाय एसटि स्टेटास होनायनि सायाव मदद होनाय बेखौ माबायदि नांखो नोंथांमोना कमेन्टआव बुंदो आंहा बुंनो गोनां जेबो गैया दे आंनि दुखुआ मात्र बिसेल' जोंनि हारिया खहा जानाङा बर'फोरा खहा जानाङा बिसोरनो एसटि स्टेटास होनाय लोगो लोगो जि एसटिनि 10% 15% जि कटा थायो बै कटायाथ' डाइरेक्ट जोबखागोन खारन बिसोरनि पपुलेसना फ्राय बर'जों समान बा एसे बाराबो जानो हागौ अब्ला बै बिथिङावथ' जोङो सोलोंथाइ बिथिङावथ' कच राजबंशिनि बहुत गाहायाव बर'फोरा सोलोंथाइ बिथिङाव स' बै बिथिङाव ओरैबायदि माने दावहाया बांगोनसोना जों एसेबां फिदानो जायाखै दाबो जोङो नों इउपिपिएल नों बिपिएफ एबसुआ बर' जातिखौ फोजोबस्रांबाय दिपेन बर'आ रिजाइन होनांगौ बायदिसिना बै माने कनसेप्ट होनदों जों इमान ल' कनसेप्ट होनदों दाबो माने गावनि सायाव गावखौ दायनायावनो दङ गोदोबो बिएलटि एनडिएफबि गावलायना थैसोबाय बेबायदि गोबां थैला थैसि जाबाय पिटिसि एबसुआबो बेबायदि थैला थैसि जाबाय माने बुजियावनो जाजोबदों आरो गासैबो एनडिएफबिआ थुख्रा मोनब्रै जाना गावजों गाव नायलायनो हायि जाबाय स' बे नेचारा दाबो खाराखै आरो जोंनिया नाथाय बेफोरखो एसे टेकनिकेल मेनटेन खालामबा मोजां जायो दा फैगोन सरकारा जानो हागौ बिथांमोना ओरैनो खोथा होनानै भटखौ लानो थाखाय खोथा होदोंबो जानो हागौ बेखौथ' बुंनो हाला नाथाय एसे टेकनिकेल मेनटेन खालामबा मोजां जायो मेनिफेस्ट'आव जि फोसावबाय आरो दा टेकनिकेल मेनटेन खालाम बर' जातिनि सार्थनि थाखाय मोजांनि थाखाय नङाबाथ' बहुत गुलाय गुजाय जानायनि चान्स दङो आं नुदों बे बाराव एबसुआ जेननानै थानाय नङा एबसुखौ बहुत रायबाय मानसिफोरा बहुत मानसिया बहुत खोथा बुंबाय खोथा बुंनायनि जि फ्रिनेसखौ मोन्दोंमोन नालाय बिनि थाखाय गोबां खोथा बुंबाय जानो हागौ बे बाराव एबसुआ जायफोरा हेड खालामो एबसुखौ बिसोरनि सायाव एक्सनबो लानो हागौ आरो एबसुनि एक्सना माबायदि जागोन मिथिया आरो बेबायदि एक्सन लालायनाय जायोबाथ' बुलायना थैलायनाय बादि जेबोआनो गैखाया डेट मिन्स जोंनि आरो बुलायनायावनो थांबाय दे बिदिब्ला नोंथाङा बुजिबाय